गंथामनो औ गारि गंथाम होनदों बाम्बुला बिमा माथो जाबोखो फैदो बिफा नोंबो जिरायनानै ज' सा लोंलायदोनि जोङो गोदान सोमोन्दोनि बिमा मा जाबावनांगौ जाखो एथ' खरस पाति खालामनानै एथ' गिदिर मानसिफोरनो निमन्त्रन होनानै हाबानि दिनै मा जाखो लासिं सिं जोंनि बिहामजोआ सोरबा सेंग्राजोंसो खारलांबाय बाम्बुला बिफा मा नुनायनि मा साननानै मा बुंखो नोंलाय गोदाव सोरावनो नोंगौ आंखौ फोथाय दैजिया आंजोंसो जा नांलायबावलायदों आरो बियो गावनि खुगाजोंनो रोखा आंजों नांलायनानै बियो सोरबा हुवानि आखायाव हमनानै बियो थांफालांबाय हे सोर मा खालामखो बे गथ'आ जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय आं दैजिनो सनाखौ होनानै मा नों सनाखौ होबाय औलै बिमा आं सनाखौ बिहामजोनो होबायमोन बिहामजोखौ अननानैनो बिखौ फोथायनानैनो बिनो होबायमोन नाथाय दिनै बियो बेबायदि खालामबाय नायलाय दैजि बिमा दैजिया मा खालामखो बियो बेखौनो आंबो बुजियासै मानो बेबायदि खालामखो मा खेल गेलेदों बियो मान सनमान गैला दा एथ' हाजार मानसिखौ हाबायाव लिंनानै दा बिसोरखौ माब्रै फिराय हरफिनबावनो मानो बेबायदि खालामखो बियो दा मा जाबावनांगौ ना दैजिया बेफोरबायदि प्लानिं खालामनायफोरखौ नों मिथिखागौमोन नामा दैजिया नोंनो माबाफोर खोन्थादोंमोन नामा ओहो गैया आं दैजिजों बेफोरबायदि जेबो रायलायनो मोनाखै बियो आंनो जेबो खोन्थायाखै आरो बे गथ'आ मानो बिदि खालामखो एथ' मोजां न'खर मोननानै एथ' मोजां बिहाव बिखुनजो मोननानै सोर सेंग्रामोन बेलाय आंनि फिसाला बाम्बुनि महर गैयैनि थाखायनो बियो गुबुन हौवाजों थांदोंनो बियो गावनो बुंनानै लादों आंनि फिसालाया मा गाज्रिमोन महराल'सो एसे गाज्रि नाथाय आखलाथ' बेबायदि गाज्रि नंथारामोन सि मानो बेबायदि खालामखो आंनि फिसालाखौ आंनि न'खरखौ मानो एथ' गिदिर दाय होखो लासिं बासिं रुजुखौ हायै मानो बेबायदि सास्ति होखो जोंनि न'खरखौ पापि सिख्लाया सान्थि मोनजानाय नङा बियो सान्थि आंनि एथ' अनसुला फिसालाखौ गारनानै बियो सोर हुवाजों आंनि न'निफ्रायनो ओंखारलांदो बे हुवायानो बेखौ दोखो बुगोन सानसे जेब्ला बुजागोन बियो अब्लासो आंनि न'खरखौ गोसोखांगोन आंनि अननायखौ गोसोखांगोन बियो साला थैनो रोङैया दैजि फिसा नोंखौ बेसेबांबा गोबावनि उनाव नुदोंमोन दिनै बेफोरबायदि आखलनि थाखायनो आङो नोंनि नोम्फानिफ्रायबो गोजानाव दङ नोंनिफ्रायबो गोजानाव थानो गोनां जादों बिमायाबो आंनिफ्राय गोजानाव दङ बिजावजालिफोरनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों आं बेफोरबायदि आखलनि थाखायनो अब्लाबो दिनै नोंखौ बे न'खराव बिहामजो जाफैनाय नुनानै गोसोखौ रंजाखांनाय मोनदोंमोन आइ फिसा हिन्जाव मानो बेबायदि खालामखो नोंनि थाखाय दिनै आंबो एसेब्लाबो अनसायजाबायमोन एथ' अनलायनानै सोमोन्दो दालायबायमोन दिनै नोंनि बिहाव बिखुनजोआबो नोंखौ एथ' अनोमोन एथ' मोजां न'खर मोननानै दिनै नोङो मानो बेफोरबायदि खालामखो फिसा मानो दिनै आंनि गोदोनाय जिउआ नोंनि थाखाय लुखांफिनजाबायमोन नाथाय नोङो दिनै आंखौबो बेयाव थानो हायैसो खालामनानै गालांबाय जेराव आं दिनै मावै दाङै जानानै दङमोन बेयावबो नोङो आंनि लामाखौ खोमानानै होबाय गाबनांगोन नों सानसे गाबनांगोन नोंनि बे महर एसेखौ लानानै दिनै नों एथ'ग्राब दुगि जादोंना फिसा दैजि नों एथ'ग्राब दुगि जादों नोङो दिनै जाय हुवाखौ महर गैया होननानै दुसिदों दिनै जिबायदि महर गोसा हुवाखौ नोङो दिनै लानानै खारदों नायबाय था नोंनि बे महर गोसा हुवाखौ लाना खारनाय बै हुवायानो नोंखौ सानसे बुगोन नासयगोन अब्लासो नोङो मोनथिगोन महर गोनां हुवाया माबायदि महर गैयै हुवाया माबायदि महर गैया मा जाखो आखल दङमोन आखलखौ नायनो रोङासैना नोङो महरखौसो नायदों महरा जाहोगोन नोंखौ थंगालिया साला बाजारिया एथ' मोजां न'खर मोननानै न'खरखौ नायनो रोङाखै बियो महरखौसो नायनो रोंदों जायखि दोखो सान्दुं गोसायाव बिखुंखौ लामनानै हाजिरा मावनानै जानाङाथों मानो साला बाजारिया एथ' मोजां न'खर मोनदों आयु बेबायदि न'खर मोननानै मा नांगौ महरखौसो नायदों बियो संसारखौ नायनो रोङाखै आलो गोजोन संसारखौ नागिरनो रोङाखै महर मोजांखौसो नागिरदों बियो साला थंगालिया दा मा खालामनांगौ आं
दिनै आंनि फिसाजोआनो बेसेबांबा गिदिर थक्का होलांबाय। बिसोरखि आंखौ दा रुवाथि लाखिबावगोन, बिसोरखि आंखौ दा मोजां सानबावगोन। फिसाजोनि रागायाव बिसोरथ' आंखौ नायनोबो हाखानाय नंला। दिनै गावबो गोजावबाय आंखौबो आलाय-आथानि खालामबाय। दा मास मोननैनि दरमाहा मोननांगौ दङ। बोरै बिहैबावनांगौ जाखो? एथ' गिदिर थक्का होलांनानै दा बोरै नुजाहैबावनांगौ जाखो? साहसानो गैला, लाजिनाय मोनबाय आं। खारखोमाया बाखि जाबावगोन आं। खारखोमा लांनायनिख्रुइ आरो जेबो मोजां चान्स गैला आंहा बेयाव। गन्थं हाबाय नों आंखौ, गन्थं हाबाय। रियान, रथ'लाय। मा जाखो थाबायबाय थानायालाय? रियान, नों आंखौ बबे जायगायाव लानानै खारनो नागिरदों? जोङो मानो गोजान जायगायाव खारनो? नोंनि न'आवनोथ' आंखौ लानानै थौदो। नोंनि न' बां गैया नामा? आंखौ नोंनि न'आव लानानै थौदो। मानो बे देशआव खारनो? दैजि, आं नोंखौ न'आव लाना थांनो हानाय नङा। मानो रियान? दैजि, आंखौ न'आव सोनाय नङा। मानो रियान? दैजि, दिनै नोंनि आरो बाम्बुलानि हाबाखौ जों गामियाव गासैबो मिथियो। जों गामियाव गासैनोबो लाइजाम होफैजोबदों हाबानि थाखाय। दा जोंहानि न'आवबो हयथ' नोंसोरनि हाबानि निमन्त्रन सफैदों। दाथ' नों खारबोनाय लोगो लोगोनो हाबाया केन्सेल जागोन आरो गासैबो खबर मोनगोन। दा उनाव मिथिनोबो बारा गोबाव नांला जे नोङो जानो गोनां हिन्जाव गोदानसोमोन। नोंथ' मालायनि जानो थांनाय सासे हिन्जाव गोदानसोमोन। नोंखौ लानानै फैनाया आंखौ न'आव सोनाय नङा आरो जों सानैखौ मोनलाय होगोना जोबोर गिदिरनि बाथ्रा। आरे रियान, बेलाय माथो जानो? मिटिं जायोब्ला जागोन, रायजोफ्रा हमोबा हमगोन, बुंगोन औ नंगौ जों सानै सेंग्रा सिख्लानिफ्रायनो गोसो थोलायखायोमोन, नाथाय न'खरनिफ्रासो ब्रा ब्रा हरदों। आंथ' बेजों एसेबो गोसो गैया। बेजों माब्रै जानो? जोंहाबो बुंनो लाइन दङ ना। दैजि, नोंनि आंनि साननाय बायदि जानाय नङा। आंनि आइ आफाया जोबोर रागा खरा। बिनिखायनो जोङो गोजान जायगायावनो खारना थाहैनोसै। बोसोरसे बोसोरनैनि उनाव नांगौब्ला सिरि जानानै फैफिननाया जेबो नङा। नाथाय दाबा हले जों सानैखौ बिसोरो गोरोबहोगोन बे माब्लाबाबो जानाय नङा। नों आंजोंल' फैदो। हौवा मानसि जानानै एथ' खमजुरि, एसेबो बोलो साहस गैया बिनियाव। आंखौ लानानै बियो न'आव लाना थांनो हालायै। आंखौ लानानै बियो गुबुननि हादराव बेसेबांथो संसार जानो सानखो? थारैनो रियाना, आंजों टाइम पासनिल' ना अराय समनि थाखाय खालामनो नागिरदों? आं बुजिनानै मोनला। आं गोरोन्थिसो मावाखैथ' बाम्बुलाखौ नागारबोनानै। आरे मा जाखो? मानो थाथ'खो? ना गोसोआव पस्तायनाय फैदों? मानो गारबोफ्लांखो बै मैदेर बायदिखौ होननानै? नङा रियान, बेबायदि नङा। थौदो ना, जि जायो जायो। आंखौ न'आवनो लानानै थौदो। आरे रायजोफ्रा हमगोन, मिटिं जागोन, आं बुंगोन आं नोंखौ बासायगोन। मानोना आं जायजों गोसो गैया बिजों रावबो आंखौ होथाबनो हाया। संसारखौ रायजोआ जाया आंजों, आंसो जागोन। आं जायजों साबजानाय मोनो, जायजों गोसो गोरोबदों बेजोंसो आं जागोनथ'। बास दैजि, आरो नों आंखौ दा बुंसै जेबो। आं नोंखौ न'आव लाना थांनो हाया। नों जुदि आंजों थांथाबनो गोसोब्ला नों आंजों फैनो हागोन। मानोना आं नोंखौ जबरदस्ति लाबोथाबाखै। नोंबो गावनि गोसो जानानैसो फैखानाय आरो जोंनि रायलायनायानो गोजानाव थांनाय। दा खोथाया मानो सोलायखो? दैजि, नों आंजों थांफानो गोसो दङ ना? बे माबा सोंनायनि खोथा? नोंजों गोसो गैयाब्ला दिनै एथ' बिल्डिं गोनां न', एथ' मोजां न'खरखौ गारनानै आं दिनै नोंखौ मानो गोनांथिसिन साननानै नोंजों फैदों? दालाय मानोथो बेबायदि बुंफिनखो नोंलाय? होमब्लालाय माथो, फैदो। दैजि फिसा, बे न'खराव सफैनानैबो नोंहा गोजोननाय मोनासै। महर आन्थाखौ नायनानै दिनै नोङो एथ' मोजां संसारखौ नों खोमानानै लाबाय। नोंनि महर मोजां नायनानै थांनाया नोंखौ जाहोनाय नङा फिसा। महर मोजांनि आखलाबा माबायदि, आखलखौ नोङो नायनो रोङाखै, महरखौसो नायना थांबाय। फिसा, नों सानसे गाबनांसिगोन। हाबाब, एथ' गोजोननाय मोनदोंमोन आं। आंनि फिसाया बे न'खराव बिहामजो। दा हनै मा खालामना गालांखो नों? जाय न'आव आङो सैमा बायदि मावबोदोंमोन, दिनै बे सैमा बायदि मावनायनि थाइसेबो फैसा आं मोननाय नंला। मा हिसाबै मोखां दिन्थिहैबावनो बिसोरनो? दिनै आंनि फिसाजोआ बेफोरबायदि दाय मावनानै बोरै बिहैबावनो? खारखोमानायनि अनगा मा दंबावो? फिसा, नों मानो बिदि खालामखो? आइ, नों बेग लानानै बबेयाव थांनो नागिरदों? फिसा, मा बुंनोसो जाबाय आं। मा रावजों नोंनो फोरमायबावनोसो जाबाय आं। खुगायाव राव गैला आंहा। फिसा, बोलो गोरा जानानै नों थांनानै थानो नांसिगोन। फिसा, नोंनि आइ आफाजों रायलायहैदो। आं नोंनो खोन्थानो हानाय नंला।
आं दायनिगिरि जाबाय। थादो फिसा, थादो। आरे आइया मा जादों? ना आइ आफामोनासो बेखौ माबाफोर बुंखो ना फिसाजोजोंसो नांलायबायनानै ओंखारना थांखो? मा जाखो बियो? आं दसे गैयैयाव मा जास्लाबखो? आरे आइ आफा नोंसोरो मा जादों? फिसा। मा जादों आफा? नोंसोर मानो गाबदों? नोंसोरबो गाबदों? बिथिं आइयाबो गाबै गाबै थफ्ला थफ्लि लानानै ओंखारलांबाय। सोर आइ दंबावो नोंहा? जोंनि अनगा सोर दंबावो? आरे दैजिनि बिमाखौ आं बिखुनजो जाया नामा? बेखौ आइ होनदों? दैजि बिमाया माथो गाबै गाबै ओंखारलांदों। नोंसोरसो माबाफोर बुंखो ना दैजियासो माबाफोर बुंखो? सोर दैजि? बिनि नामखौनो दाला। आफा, दिनै दैजिया नोंजों हाबा जानो थाखाय फैयाखैमोन। बियो सोरबा सेंग्राजों खारबाय। मा? बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंसोरो गोदाव सोराव? दैजिया बिदि माबोरै खालामनो हागौ? नंगौ फिसा। दैजिया जोंखौ आरो नोंखौ जोबोर गिदिर थक्का होबाय। आं बारा मोजां बुजिजोबासै। नोंसोरो मा बुंबाय थादों? दैजिया आंखौ नागारनानै थांनो हाया बे रावजोंबो। आं नाहैनि र'। मा फिसा? बे थगायसुलि हिनजावासो नोंनि गोरबोआव जायगा थाबाय। जों बिमा बिफाया नोंनि गोरबोआव जायगा गैया। जोंनि खोथाखौ फोथायासै नोङो। बे थगायसुलिया दिनै नोंखौ थगायना थांबाय। बेखौसो फोथायनानै बेखौसो नाहैनो नागिरबावदों नों। नाहैनो गोनांथि गैला फिसा। फोथायदो। दैजिया नोंनि महरखौ मुगैयोनो। नोंना महर गैयाना? बेनिखायनो नोंखौ बियो नायनो हायानो। नोंखौ मुगैयोनो। बियो सोरबा महर मोजां सेंग्राजों खारलांबाय दहायसो। फिसा। मा? आंनि महरखौ बियो नुखायाखैमोन नामा? आंनि महरखौ नुवालासेथ' बे फैयाखैमोन। आंनि महरखौ नुनानै आंजों रायलायनानै बे गावनोथ' फैदोंमोन। दिनै बियो आंखौ मानो बिदि थगायखो? आं नागिरलांगोन दैजिखौ। दैजिया आंनिसो। बियो गुबुन रावनिबो जानो हाया। आं दैजिखौ नागिरलांनो। बिफा थांनो दाहोसै। हमथादो फिसालाखौ।